दिनै जोङो जनक ब्रह्म बिथांनि न'खराव फैदों। दुखुनांथाव न'खरखौ जोङो नुबाय। दा बयनिख्रुइबो दुखुनांथावसिना जाहैबाय बेबायदि न'खरनि सासे नायल' जाल' फिसालाखौ दुखुनांथावै जेरैबायदि गावथारनाय जाबाय, बेखौ माने सोंखारिनो थाखाय राव गैया। दा बेखायनो आङो खावलायगोन जे दायनिगिरिया थाबैनो आयेननि गेजेरजों साजा मोननो नांगौ। बेखौ आं सरकारनि खाथियाव जेब्लायबो खावलायगोन। ससियेल मिडियायाव बायदिसिना पस्ट होनायनि उनावहाय दिनै गोबां लाइमोनफ्रा खैफोदाव गोलैदों। एक्सुवेलि बिनि दायनिगिरिफोरखौ आं लाइमोनखौ होनो लुबैयाखै। जोंनि बे उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जायफ्रा नंखाय नंखाय गावबागाव राजनिति सार्थनि थाखाय उत्तेजनामुलुक बायदिसिना लेक्सार होनानै बिथांमोनखौ माने साननायाव गोनो गोथो खालामदों, साननाया माने गुलाय गुजाय खालामनानै दिनै बिथांमोना बायदिसिना खोथा सिन्था खालामदों आरो जायनि थाखाय बिथांमोना साना हसिया बायदिसिना पस्ट होनायखौ नुनो मोन्दों मोजां गाज्रि, आरो जायनि थाखाय दिनै गोबाङानो पुलिसनि नोजोराव दायनिगिरि जानो गोनां जादों। दा बिनि दायनिगिरिया जों गेदेरफोरखौनो होननानै बुंगोन। दा बेखायनो आङो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ खावलायगोन जाहाथे जोङो जोंनि सानस्रिखौ सोरनिबा बुंनायावनो सोलायनानै लाया आरो साना हसिया जाहाथे बेफोरबायदि ससियेल मिडियायाव पस्ट होआ। खारन जोङो दिनै बयबो गोजोनखौ लुबैदों, जों दिनै बयबो सान्थि थानो लुबैदों, जायनि थाखाय जों बयबो खौसे जानानै हाथियार लानानै सोमावसारग्रा हान्जा बा डेम'क्रेटिक भाबै जायफ्रा सोमावसारदों जों बयबो खौसे जानानै बेखायनो जोङो BTR एकर्डखौ खालामदों, जायखौ जों बड' पिस एकर्ड होननानै बुंदों। आरो बेखौ जोङो बे पिसखौ पारमानेन्ट खालामनो गोनांबा जोंहा बयहाबो बिबान दङ, दायथ' दङ आरो एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो क्लसफ्राबो मावफुंजानो नांगोन। दिनै BTR सरकारनि दैदेननायाव आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बेखायनो एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो क्लसफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंनाय जायो बेखौ खावलायबाय थानाय जादों आरो मावफुंनो थाखाय दिनै आखायाव लानाय जादों। निस्सय बेफोर क्लसफ्रा मावफुंजायोब्लानो जोंनि गेजेराव सान्थिया पारमानेन्ट जागोन। खिन्थु जोङो माखासे थाखोनि मानसिफोर नुदों जायफ्रा गावसिनि राजखान्थियारि सार्थखौ पुरन खालामनांगौनि थाखाय BTR एकर्डखौ दुसिनानै आरो BTR एकर्डआ सान्थिनि एकर्ड जायाखै होननानै गावसोरनो असान्थि खालामनायनि माखासे सृष्टि खालामबाय दङ। गोसो जानानै एकर्डआ फिस जायाखै होननानै प्रुभ खालामनो थाखाय गावसोरनो जायफ्रानोखि असान्थि सृष्टि खालामनो नाजाबाय दङ, दा बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे जोङो सान्थिखौ जोंनि आखायावनो दङ, जों बयबो खौसे जानानै सान्थिखौ जुदि लाखिनो नाजायोब्लानो जों सान्थिखौ लाबोनो हायो। दा बेखायनो जोङो खालि राजखान्थियारि सार्थनि थाखाय जोंनि गेजेराव बिदा फंबाय फोथायलायनाय गैयै, नांलायलायनाय खमलायलायनाय बेबायदि आबहावाखौ जाहाथे सोरजिबावा बिनि थाखाय आं खावलायगोन। आरो जोंनि माखासे बुद्धिजिबि बिथांमोनखौबो खावलायगोन, दिनै बुद्धिजिबिफोरनि बेबायदि जाथिनि खैफोदाव जोंनो बुद्धिजिबिफोरनि गोनांथि जायो, बुद्धिजिबिफोरनि जोंनो बोसोन जायो, जाहाथे जोंनि रावबो बुद्धिजिबिफ्रा सोरनिबा राजखान्थिजों बायास जानानै जाहाथे जोंनि गेजेराव गावस्रालायनाय, दुखु मोनलायनाय, गाज्रि मोनलायनाय बेफोर भइसखौ होआ, बिनि थाखायबो आङो खावलायगोन। दहायनो आं बुंदों दिनै गावबागाव राजखान्थियारि सार्थखौ पुरन खालामनो थाखाय दिनै बायदिसिना खोथा बुंबाय दङ। दिनै बे जाथायखौ सोरनियावबा दाय जाबसिननो नागिरबाय दङ। बे जाथाय जानायनि अखानायै एबसुखौ सोंखारिदोङो जे एबसुनि अफिसखौ सावनांगौ बायदिसिना फेसबुक पस्टबो नुनाय जादों। आरो दाखालि क'क्राझाराव जि रेलि खालामबाय बे जोंनि न्याय नागिरनायनि थाखाय रेलि खोब मोजां जादों। बेबायदि डेम'क्रेटिक आन्दलननि गेजेरजों जोङो जाहाथे सानै गावथारजानाय सुबुङा माने न्यायखौ मोननो हायो, बे मोजां जादों। खिन्थु बे रेलिनि गेजेरावहाय खोब लाजिनांथाव जि स्ल'गान होदों बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आरो बेखौ नोजोर होयोबा जों नुगोन दिनै बे माने खायसे साफा सानै मानसिया गावसिनि राजखान्थियारि सार्थखौ पुरन खालामनो थाखायसो बे रेलिखौ खालामनाय जादों। नङामोनब्ला सोरखौबा मुर्दाबाद होनायनि बेहाय खोथा फैयामोन। जोंनो जास्टिसनि थाखायसो जोङो स्ल'गान होनो नांगौमोन। दा बेखायनो बुंनाय जादों जे जोंनि गेजेराव जों बेफोरबायदि खोथाखौ बुंलायबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गावस्रानाय फैगोन। दिनै माने फरायसा आफाद गोदान दानायनिबो खोथा फैदों, बिनिख्रुइ आरो माने लाजिनांथावसिन आरो दुखुनांथावसिन जेबो थानो हाया। आरो बेबायदि खालामनाया जाहैबाय आरोबाव जोंनि गेजेराव गावस्रानाय लाबोनानै जोंनि गेजेराव दावराव दावसि सोमजिहोनायनिसो मोनसे खैसार, आरो बे खैसारनि गेजेरजों गावबागाव राजखान्थियारि सार्थखौ पुरन खालामनायनि मोनसे सोलोल' होननानै आङो सानो। माखासे लास्ट कुइसन सार, माखासे लाइमोनफोरा जे आखायाव हाथियार लानानै हाग्रायाव थांफिनदों, बेनि बागै माबाफोर बुंनो गोनां दं नामा? जेनाखि जे इउबि आफाद दाहैदों बेनि बागै माबाफोर बुंनो गोनां दं? जों दहायनो बुंदों दिनै बयबो गोजोनखौ हास्थायबाय, गोजोनखौ हास्थायनानैनो गोलाव सम जों हाथियार लाना आन्दलन खालामनायनि उनावहाय जोंहा माखासे खहा जालांबाय, गोबां मुंख्लं जालांबाय, गोबां मावरिया जालांबाय, अबथिरा फिसाय खोमाजाबाय। बेबायदि समखौ जोङो बावगारनो लुबैबाय बयबो। जों दिनै रावबो अखान्थिखौ लुबैला। दा बेखायनो जोङो थामथि खेबनि थाखाय बयबो लोगो नांनानैनो मोनफ्रोमबो सोमावसारग्रा हान्जाया लोगो नांनानै जोङो एकर्ड खालामदों।